बेफोर गासिबो मोनसे डिजाइन मोनसे थांनाय सानथामसोनि सिगां बीजेपी ना बीपीएफ रावबो बिसोरनि नामखौ लाला खालि यूपीपीएल दा दिनै बिसोरो नांलायनायनि थाखाय बीजेपी बीपीएफनि नामा दिनै बयजोंबो मख'जादों दा बेनि गेजेरजों बिसोर रायजोफोरनि गेजेराव गावसोरनि बाथ्राफोरखौ फोसावनायनि खाबु लादों आरोखि बिसोरथ' दाबो चन्दन ब्रह्मआ बीजेपीनि कलिलारानी ब्रह्मआ मन्त्रि रिहन दैमारिया मन्त्रि एसेबांनो गाज्रि जालाय बिथांमोना मन्त्रिखौबो गारनांगौ नाथाय बिसोरथ' एलायन्सआवनो दं लोगोसे बिसोरो दुर्नीतिनि खोथा बुंदों जों बुंनो समायो नाथाय बीजेपीआ गभर्नमेन्टआव थानानै एलायन्स गभर्नमेन्ट सालायनानै दुर्नीतिनि खोथाखौ बुंनानैल' होनायावनो जोबा जुदि दंमारोब्ला बिसोर जुदि बेखौ थारैनो बुंमारदोंब्ला एक्सन लानांगौ बिसोरो खोथा बुंनायजों जाया ओंखायनो बिसोरनि गेजेराव मा जादों मा जाया जों मिथिया नाथाय बेबायदि बिसोरनि नांलाय खमलायजों यूपीपीएलहा जेबो लाबबो जाया लसबो जाया खारन यूपीपीएलआ हारसिं प्रिपारेसना जोब्बाय अलरेडि रायजो राजाफ्रा भट होनोबो रेडिसै आरो 12 तारिखनि काउन्टिंनि उनावहाय यूपीपीएलनि जे गभर्नमेन्ट जागोन बे फ्राय रोखा आरो बावहाय जिहेतु टंलायाव दिनै मास रेलि जादों एन्टनी बसुमतारी दावबायसा बर' आरो जोंहा माने कृष्णगिरि आरो जोंहा दिलीप बर' बाबुल बसुमतारी बिसोर गसंदों बाहाय दा बिथांमोनाबो दिनैनि बे सुबुं गमानि दारै देखायदों जे बेसेबां गोहोगोरा थांनाय साननैसो सिगां बीजेपीनिबो रेलि जालांदोंमोन बाहाय नाथाय बेफोर गासिबो रेलिफ्रा गासिबो मोले जाजोब्बाय दिनैनि रेलिजों थ' बाहायबो जों देरहाजोबगोन बाहाय बीजेपीआबो देरहाया जेसेबांखि बिसोरो माने दल दामा मानो आरो बीपीएफआथ' गैखालानो देरहानाय नङा आरो गण सुरक्षा पार्टी बा गुबुन गुबुन हान्जाफोरनि बाहाय जेबो रल गैला जेबो प्रभाबबो गैला दा रायजो राजाफ्रा सोलायनायनि थाखाय भट होनो थांखि लाबायबा जों सोरबा मानसिनि मोखां नायनानै भट होनांगौनि खोथा गैया मोजां मोजां खोथाफोरखौ खोनानानै भट होनांगौनिबो खोथा गैया बबेबा सावगारिया नायनो मोजां बेखौल' नायनानैबो भट होनांगौनि खोथा गैया अन्तरनिफ्राय बुजिनांगोन सोलायनाया मानो नांगौ 17 बोसोराव एनडिपि समयसा जोबनांगौमोन बीपीएफआ मावनो हायाखिसै बिसोरनो गोबां सुजुग होनाय जादोंमोन मावनो हायाखिसै दुर्नीति जाबाय न' बां राननाय गोरिबफोरनो थाखा राननाय बोराय बुरि पेन्सन रान्दि पेन्सनफ्रावबो दुर्नीति जाबाय होबथानो हायाखिसै आरो बेनिफ्राय लामा दालां बायदिसिना उदालगुरि जिल्लायाव सिं ओनसोलाव हाबोबा दिनै दाबो बे डेभेलपमेन्टखौ नुनो मोना दा जोङो मोनसे बिराद गिदिर खामानि मावनाय जाहैबाय एबसुआ एनडिएफबिनि दैदेननायाव जे एनडिएफबिनि 35 बोसोरनि गोजाम हाथियार दावहाया दिनै जोबनानै मोनसे गोजोननि लामायाव फैदों गाबोन जुदि बे सुक्तिखौ मावफुंनो हायाबा यूपीपीएलखौबो रायजो राजाया नेवसिगारगोन आरो नेवसिनांगौ जुदि मावफुंनो हायाबा नाथाय मावफुंनोथ' खाबु होनांगोन नङा होमबा दा ओंखायनो दिनै एबार रायजो राजाया बे गोनांथिखौ बुजिनानैनो भट होनांगौ आरो आं गुबुनखौ रायनांगौ गैया आरो आजिखालि गोदान जुगाव गोदान गणतन्त्रआव मानसिफोरखौ मुं सुयै गाज्रि रायनानै राजनिति खालामनायखौ जों लाबोनांगोन ससियेल मिडियाफ्रावबाबो एखेबारे खोनासंथावै रावफोर बाहायनानै रायनाय व्यक्ति आक्रमण बेफोर जोंनि समाजखौ नस्थ' खालामगासिनो दं इलेक्सन होननाय जिनिसा समाज दानायनि मोनसे जोबथा गान्थि नङा बेयो गोबां गान्थिनि गेजेराव मोनसे जे दिनैनो जोबनानैबो थाङाखै गाबोन जों ज'नो आखाइ हमलायफिननांगोन थ' ओंखायनो जोङो दिनैनो जोबथा होननानै गासिबो लामाखौ बन्द' खालामनाया थिग नङा मावनो थाखाय ओंखारदों गबिन्द बसुमतारीया मावनो ओंखारदों प्रमद बर'आ मावनो ओंखारदों बिथांमोना खोथा होदों बिटिआर सुक्तिखौ जों मावफुंगोन आरो बेनिफ्राय सिमा बारायगोन सानजाहा आरो गासिबो दफा एनडिएफबिनि केडारफोरनि रिहेबिलिटेसननिफ्राय लानानै मुंख्लं न'खरफोरनि मदद होनायखौ लानानै इउनिभार्सिटि गायसननायखौ लानानै गासिखौबो मावफुंनायनि मोनसे समायखेरा लादों एसेबां समायखेरा लादोंबा जिहेतु बीपीएफआ जों मावा होनना बुंखाबायबा दा खनसे रायजो राजाफ्रा मावफुंनो हायो ना हाया बिथांमोननि आखायावनो जों बिबानखौ गथायनांगौ मावफुंनो हायाबा जों बिथांमोनखौबो बिदाय होनांगौ जोंखौबो बिदाय होनांगौ बयखौबो बिदाय होनांगौ।